खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 जानुवारि 2022 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोजोनै थानो हागोन, बयजोंबो अनसायजागोन, गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन, जेरावबो जाफुंसार जानो हागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन, आयाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ, गोसोआबो दिनै जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुनखौ फोथायनो हागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन, आयाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, देहाया मोजाङैनो थागोन, सोरनिबा हेफाजाब मोननो हागौ, जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो अनसायजागोन, सुथुरखौ फेजेननो हागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआव जोबोर पजिटिभ साननाय फैगोन, देहायाबो मोजाङैनो थागोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, आयाबो बांगोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव दिनै बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सोरबा लोगोआ हेफाजाब होगोन, सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, जेरावबो जाफुंसार जानो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोजोननि आंखाल जानो हागौ, गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननोबो हागौ, गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन, गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन, जिंगायाबो बांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा, नाङा फाङा खहा जानांनो हागौ, देहाया मोजाङै थागोन, गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन, गुबुननि हेफाजाब लानांगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, समाजावबो मान मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुननि थाखाय जोबोर मोजां खामानि मावनानै होनो हागोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन,
गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। बयनिफ्रायबो मोजां खौरां फैनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन आरो मावफुंनोबो हागोन। सोरजोंबा मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरनिबा सायाव गोबां अननाय आरो फोथायनाय फैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव गोजोननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाबखौ दिनै थोजासे मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बयनिफ्रायबो मोजां खौरां मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननाया देबारनांगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो नाजाब्लाबो हानाय नङा। गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। नाथाय खरसायाबो बांगोन। मोननो गोनांफोरखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंनाय नङा। गावखौल' साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेनाबा मोजां। नङाब्ला गोबां खहा जानांनोबो हागौ। न'खराव गावजों गाव एना एनि फैनोबो हागौ। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो गोब्राब जागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ सिगांनि सोरबा लोगोखौ बहाबा लोगो मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन आरो आरजिनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों